जोबोर समायना दिनैहाय बाहाय जोंहा बिथां गंगाधर रोजाबगासिनो दङ आरो लोगोसे राजेन बसुमतारी दङ बरिया नोंथाङाबो खाथियाव आरो नै बरपेटा बर' थुनलाइ आफादनि वार्कार बिथां सफैबावदों बरिया fantastic okay बनवारी जा बिथां जन्त्र केरकेटारि बिथाङा गावनि न'खराव फैनायखाय बिथाङा गोजोननानै बिथांमोनखौ आर'नाइजों बरायदों नुनो मोनदों जा गंगाधर रामसिया रोजाबगासिनो दङ जों दा मोनसे न'खराव मोनफैनो हादों रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव बै सोमावसारनायाव जेल जानाय निर्मली केरकेटारि हावनि बेन्डनि बारिनि बिथांखौ जों लोगो हमनो फैदों निर्मली केरकेटारि बिथांनि न'आव जों मोनफैनो हादों बिथाङा रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव बै समाव गोबां सुबुङानो जेल जादोंमोन बिनि मादाव बिथाङा सासे जोङो गिबियावनो जोङो बिथां निर्मली केरकेटारिखौ जोङो मान बावग्रोगोन आरो बिनि बागै सुंद'यै बुंगोन जोंनि राजेन बसुमतारी बिथाङा मानगोनां बेन्डनि बारि गामिनि रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव जेल जानाय निर्मली केरकेटारि आरो बिथांनि न'खर आरो जोंजों लोगो थाफानाय जोंनि थुनलाइ सिबियारि हारिमु सिबियारि बिथांमोन बिथां निर्मली केरकेटारिया रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि जेल जादों आरो दिनै बिथां जोंनि मोनसे सोमोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि इउटिउबाराबो फैया मानो खाथियाव नों मिथिना लानांगौ ना बिथां गंगाधर रामसिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथां बारग' आफादगिरि बिथाङा मान बावगोन निर्मली केरकेटारि रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआव जेल जानाय बिथांनिसिम बुंबाय बै समाव रमान हांखोनि समाव साननायाव जोङो जाखांफुनाय सासे फरायसामोन बै समाव नाथाय आं मिथिगौ निर्मली केरकेटारिया आरो बिथांनि बिदायाबो बिथांल' नङा बिथांनि बिदायाबो माने रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव शरद केरकेटारि बिसोरनो बे अमला शिब'खौ बामखांलायनो मोननाय दा बे समाव आङो लोगो मोनफैनानै निर्मली केरकेटारिखौ बिथांनि न'खराव फैनानै जोंहा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जोंहा सेन्ट्रेल मेम्बार सोद्रोमा आरो जोंहा गुदि हावलि मौजानिबो जोंहा बारग' आफादगिरि आरो नेहाथारिबोमोन बिथां गासैबो दंजोबो बे समाव आङो आर'नाइ गांसेजों जों बेनि न'खराव फैनानै मान बावनो हानो थाखाय जोबोद गोजोनदों आङो दा आं बाहानियानो बुंबाय जयन्तआबो नालाय दा बे जोङो रायजो राजानि सेराव न'खराव लाना थांसै ओरैहाय नङा होमबा रमान हांखोनि सोमावसारनायाव सोमावसारनायखौ जों बावगारलाङाखै नङा होमबा दिनै नैबे हावलि बेन्डआव केरकेटारि फोलेरनि मोनसे सुबुं गौमा जादों नैबे बिथांमोननि जि बाहागि सन्मिलन नैबेवहायनो जों बयबो लोगो मोनलायनो हादों सासे इउटिउबार दङ बिथाङा इउटिउब बानायगासिनो दङ बे हावलि बेन्डनि बारिनिनो बिथाङा आरो जोंहा दङ जोङो दा बे मागो दमासि जानाय फासेयैनो रमान हांखोनि सोमावसारनायाव जेल जानांनाय सासे मावथिखौ जों दिनैनि बे मागो फोरबोनि गेजेरावनो बरायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों बरिया बिथांनि जिउआ गोलाव जोबोद रंजानाय थाबाय आरो जोबोद गोजोननाय थाबाय नैबे परिबेसाव नैबे सोरदिमुआव जोङो दा दुलारायै बिथांखौ बरायनो हानानै आरो बिथाङा
दिनै गोजोनसिनगोन जारिमिन माने न'खराव सानदोंमोन मा आंखौ रावबो गोसो गैया अनसायलिया बर' जाथियानो गोसो दङ रमान हांखोराव जायफोरा दिनै जेल जादोंमोन नाथाय जोङो जोंदि बावाखै बेखौ हुबहु जोङो फोरमान दिनै दिन्थिनो हाबाय बिथांखौ जों बराय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों जोंहा बेवहायनो दङ जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिथां सोद्रोमा राजेन बसुमतारी आरो मोनसे समनि बिथां बारग' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दङ बेवहायनो बे न'खरनिनो बिगोमा होननानै बुंजायो जाय बिथांनि दैदेननायाव जों फैगासिनो दङ बिथां खेरखेतारि जयन्त खेरखेतारि CSD अफ माने जोंनि क'क्राझाराव थानाय जि क'अपारेटिभ ससाइटि प्राइभेट लिमिटेडनि बिथाङा बिमानाय जायो निर्मल खेरखेतारि बरिया जोबोर मोजां मोनबाय आरो दङ जोंहा मोनफैनो हादों बे समाव आलासि हिसाबै हरिश बनवारी मोनसे समाव रमान स्क्रिन मुभमेन्टआव नैबे स्पटआव बिथाङाबो थांदोंमोननो बिथाङा खारखुमानानै फैफिनदों गिनानै पुलिसखौ गिनानै 144 जारि खालामनाय जादोंमोन बै समाव बे 144नि गेजेरावहाय साबानि बारा मानसि जमा जानो मोना बेखायनो बिथाङा फैफिननो गोनां जादोंमोन बे जाथायखौ बिथाङा मोजाङै मिथिगौ नैबे समाव जों लोगो मोनदों गिनानै नङा बेखौ दावराव जानायखौ खोनानानै बरिया फायसिनो गोनां जादों बिथाङा हरिश बनवारी डेपुटि डाइरेक्टर इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्टनिफ्राय रिटायार जाबाय बिथाङा बिथां बरपेटानि बरियासो बेबायदि बिहोमा होबोनाय बिथांखौ जोङो लानानै न'खर दिनै मान बावदों बे मागो बरिया गोजोननाय थाबाय बोराइ बाथौआ अराय बोर सारस्रिथों सानबैसे जेल जादों बिथाङा 1.5 मास जेलाव थानो गोनां जादोंमोन निर्मली खेरखेतारि नैबे न'खरनिनो जयन्त खेरखेतारिनि जेल जादोंमोन बिमानै आंखौनि थाखाय 42 days 22 दिन जेलाव दंमोन आबैया